जिउमा जिनि गैया ना जिनि गैया जिनि बैथि नार्जारि बिदांस्रि नार्जारि बसुमतारि ब्रह्म बिदांस्रि ब्रह्म दिपलि नार्जारि मायास्रि नार्जारि गैया ना मायास्रि एबसेन्ट थांबाय मायास्रि नार्जारि गैया एबसेन्ट बा बारलांबाय खिन्थु नागिरना मोनफिननाय नङा जै एबसेन्ट जाबाय बारलांबाय बर्णाली नार्जारि राखि बरा दंना गैयामोन आरो दङ बिटि बरा दङ अनपरि दङ लक्षिमा तनुजा जिनि गैयाना जिउमा बैथि नार्जारि दङ बिदांस्रि Bornali 6 Rongjali
बेखिनियानो बयखौबो लाइनाव थाथ'नो थाखाय खावलायदों आरो जोंहा हौवासाफोरनि दंबावो बैसागो बोथोरा बैसागो खुंग्रि सायख'नायनि बे बुब्लियावहाय बे रंजानाय बुब्लियावबो जोंनि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों जोंखौ बिथोन होदों बेबादिनो जोंबो सायख'नो हास्थायबाय दा बेवहाय जोङो गोबांनि गेजेरावबो जों गोबां रोखोमनि क्राइटेरियाजों बाव लादों बैसागो जोङो सायख'दों दा गोबावबो खालामलिया नोंसिना गोसोआव गुद निस्सय जादों दा बेल' सिगाङावनो जायफोरहा गुगागोन दुखु मोननो नाङा बयबो देरहाजोबा मथामथि जिहेतु बाहागो लादों नोंसोरो बाहागो लानानै रंजाफैबाय रंजाफैनानै नोंसोरबो गोदान मोनसे मिजिं लानांगौ गोदान मोनसे रेजलिउसन बिथांखि लानांगौ दिनै रंजानायजों लोगोसेनो बे सारा बोसोरावहाय आं मा मावगोन बे रोखोमनि मोनसे बिथांखि थानांगौ आरो निस्सय बे बिथांखिफोरखौ नोंसोरो ला नोंसोर जानो हागौ निस्सय फरायसाफोर गोजा गतिके नोंस्रा माखासे दङ सोलोंनायजों लोगोसे जिउआव बिथांखिफोर दं बेखौ जाफुंनो थाखाय गोसोआव ला दिनैनि बे देरहानाय बा जेननाया जेबो गिदिर बाथ्रा नङा जोंहा मोनसे नियम थाबाय हिसाबै सायख'नांगौ जायफोर एसे जायखौ साबसिन मोनदों जायखौ साबसिन रोंगौथि दङ बिसोरखौ जों सायख'गोन दा गोबाव खालामलिया बे जायफोरखौ मुंखौ आङो गाबज्रिगोन बिसोरो सिगाङाव थाफैयो जागायनोसै दे गिदों नामा जागायनोसै गाबज्रिनोसै गिबियावनो आङो सायख'गोनो सानदों आं एबा जोङो जाजफोरनि जानानै रायजोनि जानानै गिबियावनो सायख'ग्रोनाय जाथ'बाय फाइनाल नङा दे बेयो सेमि फाइनाल गिबि मुङाव बेवहाय बेरखांदों अनफावरि बसुमतारी गोबारै आखाइ खबना हो नायगिरि बिथांमोना नै नाम्बार नैयाव बेरखांदों खिथानोसै प्रिति बर' बयबो बुंनो हो गोबारैनो ब्रैयाव आरोबाव सायख'जादों बर' दंजोबो खिन्थु बर'निफ्राय जानोसै दा सोर बर'खौ सायख'दों नोंसोरबो आन्दाज लादो बिमुं मोननैबो बर' दा बा थामथियाव सोर सायख'जाखो आन्दाज लाबाय नों गावबागाव दे गोबाव खालामनाया दे राखि बर' दे आफाखौ गोबारैनो बयबो गोबारै आखाइ खबनो थाखाय खावलायदों बे जाहैबाय 4 नाम्बार ना 4 नाम्बार बिनि नाम्बारा 4 बिसिनि कन्टेस्टेन्टनि नाम्बार हिसाबै लानाय जाबाय बेनिफ्राय दङ सायख'जानाया थामथि ब्रैथियाव बे सायख'नाया जाहैबाय बेबो बर' सोर बर' दङ बर'आ मिनिबायलै हनै सोरबा सोर बर' जाखो बेबा बर'आ बुरजा दंबावो सोर बर' दा सोर बर' दङ लक्ष्मा फैदो लक्ष्मा बर' साब्रै दा कंग्रेचुलेसन नोंसोरनो हामलायनाय बावनाय जाहैबाय गाहाम हामलायनाय नोंसोरखौ सायख'नाय जाहैबाय जायफोर सायख'जायाखिसै दुखु मोननो नाङा सायख'नो जानाय दहायनो गिबियावनो बुंदों ओमफ्राय नोंसोरनोबो गाहाम हामलायनाय थाबाय जाहाथे नोंसोरबो जायफोर दिनैहाय बे स्टेजनिफ्राय ओंखारलांगोन दुखु मोननो नाङा जाहाथे गोजोननायजोंनो नोंसोरो ओंखारलाङो आरो जायफोर दिनैहाय साफोरनि सायख'जागोन बिसोरनि सायाव जाहाथे गाहाम हामलायनाया नोंसोरनोबो थायो दा गोजोन्थों नोंसोरो ओंखारगोजोबदो गासिबो अननानैहाय बे साब्रैया थाथ'थों बयबो आफाखौ दा
दा बेफोरखौबो बहाय स्कुलावहाय फज'नाय जागोन बिनि उनावहाय नोंसोरखौ साब्रैखौबो बहाय मोगा मोगि लानाय जागोन माखासे सोंथि सोंनाय जागोन बे सोंथिनि सोंनायखौ नोंसोरो गोसोखां हरखाब सोंनाय दै बेखौ बिनि फिननायखौ होनांगोन आरो बिनि गेजेरावनो गासैयाव नोंसिनि बे गासैबो जे क्राइटेरियाखौ लादों बिनि गेजेरजों नोंसिनि जों बर' मान सुबुंस्रिखौ होनो पार्सनेलिटिखौ जोङो नायगोन आरोखि टटाल खालामगोन आरो बे जे टटाल खालामनायाव जायना हाइस्ट मार्क्स मोनगोन बेखौनो जोङो सासेल' सायख'नाय जागोन दे बेयाव फार्स्ट सेकेन्ड थार्ड फर्थ गैया फाइनालाव साब्रै लादों खिन्थु सासेल' सायख'नाय जागोन बैसागु खुंग्रिखौ आरोखि दा बे हिसाबै स्कर्स बिथांमोनहा मुंफोरखौ लिरगासिनो दङ आरो नोंसोरो थाम थिम जा फिननायफोरखौ जेबो गिनाङा गोसोआव लानानै मोजाङैनो टेनसन लाया जासेनो आरोखि जा हायो नोङो जा बुजिदों फरायसा हिसाबै न'आव थानाय हिसाबै गामियाव थानाय हिसाबै समाजाव थानाय हिसाबै समाजनि बिथिंफोरखौ नों निस्सय नोजोर होयो नोङो न'आव माबोरै थादों फरायसालियाव माबोरै थादों बबे आबहावायाव नों देरदों नोङो मा सानदों जिउआव नोंनि थांखिफ्रा मा सानदों मा मावनो सानदों नों माखौ सिखायनो गोबांथार बाथ्राफोर थायोना बेफोर बिथिंफ्राव आं एसे हिन्स होबाय आरोखि बेफोरनि सायाव नोङो बेफोरखौनो सोंनाय जागोन बेनिफ्रायनो बारा गोराखौ सोंनाय जायो नङा दा बेवहाय सोर फिननायखौ होनो गोसो जागोन बुं दे गिनाङा अनफावरि बसुमतारी दे फिननायखौ गिबि सोंनाय हमनानै लाबाय नों बैसागु खुंग्रियानो सायख'जाबाय सायख'जानायाव नोंहा गोसोआव मोजां मोननाय थागोन नाथाय सासे सायख'जाग्राखौ जोङो लुबैयो बे सायख'जाग्रायाबो गावनि मोनसे सानस्रि थानांगौ गावनि मोनसे साननाय थानांगौ गावनि मोनसे थांखि थानांगौ माबा मोनसे मावनो गोसो थानांगौ नोंखायनो सोंनो लुबैदों सायख'जाखांनायनि उनाव नों दा बर' लाइमोन सिख्ला सेंग्रा सिख्लाफोरनो मा खौरां होनो गोसो जायो जोंनिनो मानगोनां आफादगिरि सारमोन आरो आंनिनो आंगो लोगो नोंथांमोन आरो रायजोआव नुजानाय आबै आबौ आदै मादै गासिबो निसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दा आङो सानो दा दिनैनि बे बैसागु खुंग्रि बादायनायाव देरहासार जानो हायोब्ला गोसोखौथ' गोजोननाय मोनखागोन नाथाय आङो इयुननि सोंनाया आरोखि दे नों सायख'जाब्लाबो जायाब्लाबो नोंहा जिउआव मोनसे थांखि दं बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानो दा मुगायाव बिसोरखौ माबादि जाजानो लुबैयो मा खौरां होनो सानो मेसेज होनो सानो बिनि गोसोजों थारमाने मेसेजाव मोनसे हिनजावसा मा रोखोमनि जाजानो लुबैनाय मा रोखोमनि दे आङो दा आंनि गोसोआव दङ जोंहा बर' माहारिया दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गासिबो दंजोबखायो ओमफ्राय दा बेजों लोगोसे मोसानायावबो बयबो उन्दैयानो जा गिदिरानो जा बाहागो लानांगौ आरो बाहागो लानायजों लोगोसे गावनि बिबुंथिखौबो माने गावनि मुंखौ मोजाङै सिनायथि होनो हायो जेनेबा आं अनफावरि बसुमतारी बिदियै बियो माबा मोनसे दे बियो जिउआव मोसानायजोंबो फोरोंगिरि हिसाबै जानो हायो मोसानायावबो फोरोंनो हायो जेरै जोंहाबो मोसानाय फोरोंगिरिफोर दङ बेफोरबायदिनो इयुनाव मोसानायजों लोगोसे बिदिनो हारिमुखौबो बयबो बाहागो लानांगौ बिनि अनगायै माबा मावनांगौ हारिमुआवल' थानांगौ ना गुबुन मावनो गोनां गैया नामा गुबुनबो मावनो गोनां दङ बुंलाय जोंहा फरायनायजोंबो बयबो देरहासार जालांनो हायो साख्रि लानो हायो आरो मोसानायजोंबो जाहैयो ओमफ्राय बेनो जों माबाफोर थांखिफोरथ' थागोन ना आंहा फेशनाव गोसो दंमोन आरो आङो
खालामदोंबो नाथाय देरहासारखौ जानो हायाखै नाथाय थेवब्लाबो मिस टेलेन्ट मोननानै फैदों आङो साइन्स कलेज क'क्राझाराव मिस टेलेन्ट मोनदोंना मिस टेलेन्टआ जाहैबाय मोसानायजों देरहासार जानो हादों आं सार जासिगोन दे थेंक इउ बयबो आफा कमलाखौ बिदिबा बाहागो लानायनि सिगांबो गुबुन आयदायाव बाहागो लानानै मिस टेलेन्ट मोनदों बिबा साइन्स कलेजनि बिदिबा फरायसा नोङो ना जनता कलेज आं जनता कलेजनिफ्राय फैदों 6 सेमिस्टाराव फरायो बर' मेजर लादों जासिगोन कलेजनिफ्राय बादायहैदोंमोन मोनाबिलि जाफैबायानो फैयै फैयै दा आं सोंनो साननाया बेनो आं एबार सोंनो गोरलैसो सोंगोन थारमाने मा जोंनि मानसिफ्रा दाबो दा नुदों जों गावखौनो गाव कनफिडेन्सआव लानांगौ आं मिन्थिखाजोबो मा सोंनो दा माखासे जोंना मा जायो साहसआ मा आयौ मा सोंगोन थारमाने साहसआ गैया खिन्थु मिन्थिखागौ दा नोंसोर ओरैनो रायलायोबा बेखौ इजियैनो बुंनो हागोन नङा होमबा दा नोंसोरो बेयाव गाहायाव ओंखारनानै जुदि लोगो दिगि माखासे सावरायलायहैयोबा मोजांखौ बुंनो हागोन दा नंखायनो जों मा बेजों लोगोसेनो बे मोनसे गिदिर दावहाथिलि बेनिफ्राय कनफिडेन्सजों थांनांगौ जों अब्लानो जिउआव साक्सेस जानायनि मोनसे लामा बेनो आरो दा अब्ला आं सोरनाव सोंनो गोरलै नोंसोरनो दा बे बेंखनावनो बादायगासिनो दं बेनि सोमोन्दैनो आं सोंनो सानबाय नङा होमबा आखाइ थिखांला औ आदसा नाम्बार 3 ना दा जों बैसागु खुंगिरिखौनो बादायगासिनो दं नङा होमबा दा बैसागु आरो बैसागुआ बर'फोरजों मा सोमोन्दो दं आरो बे जों जे दा बैसागुखौ खुंदों बेजों मा फोरमायनो सानदों आरो देरहालाङोब्ला बे एखे कुइसनानो जाहैगोन नोङो जेनेरेसननि थाखाय बा लोगोफोरनो मोनसे गाव जे मोनसे मुकुट मोनबाय बेनि गेजेरजों इन्सपायार खालामबाय मानसिफोरखौ नङा होमबा बेजों नों मा फोरमायनो सानगोन आरो मा थुलुंगा होलांनो सानगोन इयुनखौ नोंनि उन जोलैफोरखौनो हमनानै लादो बा लोगोफोरखौनो नोंनाव सोंनो हागौ गोबांनो जेब्लाखि देरहालांबाय हाब मा सोङा मा कुइसन सोङा माबोरै देरहाया बेनि सोमोन्दैथ' फैगोन नङा होमबा दा आसल कुइसना जाहैबाय बेनो बैसागुआ बर'फोरजों मा सोमोन्दो दं आंनि लोगो नोंथांमोन आं बेखौ सानो दि आं देरहाबा आंनि गोसोआ एसे मोजां मोनगोन आरो आंनि लोगोफोरखौबो थुलुंगा होनो हागोन दि आं एसे मा होनो बिदिनो बादायलायनानै एसे देरगानो थाखाय आरो बर' हारिखौ मोजाङै मोजां जों देरगालांहोनो हागोन मालायफ्रा जोंनि बर' हारिखौ मुगैयो बखियो बेखौ जोङो मा नायनानै थानो हानाय नङा बिदिनो देरगालां जों जोंनि बर' हारिखौ मोजाङै हारिमुफोरखौ बैसागुफोरखौ खुङै जों एसे मोजाङै माबायाव थायनो हायो आरो बैसागुआ बर'फोरजों मा सोमोन्दो दं बैसागु फोरबो बा बैसागनि आगु बेयो मा सोमोन्दो दं मानि थाखाय फालियो बेखौ जों गोदोनिफ्रायनो आबै आबौमोनाबो जोंनि बर' हारिखौ बैसागु खुंबोबाय थादों रंजानो थाखाय उन्दै उनला गथ' गथाय लोगोफोर ज' रंजानो थाखाय गोसोखौ सान्ति खालामनो थाखाय आरो जों बिदिनो बहाबा बादायहैनानै देरहाबोबा जों उमुक गामिनिया उमुक देरहानानै फैदों होननानै जों एसेबाबो नाम मोनबोयो आरो जों देरगाहोनो हायो दि जोंनि बर' हारिया दे बुं गोसो बायदि नङा होमबा जोब्बाय गावनो औ बैसागुनि सोमोन्दै एसे थाबोबायदां नङा होमबा जेरै जेन'बा जों आगुदि होननानै बुंदों जों मानो फालियो बा मानो रंजायो बैसागनि आगु बैसागु बेखौ मानो थाखाय जेन'बा जोंना एग्रिकालचार हक माबा हक जिखुनु मावनाय दांनाय गासैबो माबा हालुवाफोरनि मोनसे माबा आरो बियो दा बेजों सोमोन्दो लाखिनानै बर'फ्रा जोबोद खाथि सोमोन्दो दं उनाव मोजाङै मिथिनानै लादो बेनि सोमोन्दै नङा होमबा जोंथ' स्टेप मोनफ्रोमबो सोलोंनांगौ नङा होमबा स्टेप मोनफ्रोमबो जोंनि गोदान आगानाव गासिबो सोलोंनांगौ आरो सोलोंथाइ
बेनो बे जानाखि मानसिनाव प्रेसार जायो बेफोरनो नों फिउचाराव बेफोरखौनो बाहायहैनो हायो दा बेखिनियानो नङा होमबा औ जाथ'बाय गोजोन्थों मोनसे दिनै बे बाहागो लानायजों लोगोसे नैबे इन्टारभिउजों लोगोसे आं गोजोनदों नोंसोरो बारा एथ' गोनो गोथो जायाखै अब्लाबो नोंसोर स्टेजाव थानानै जे फिननायफोरखौ गोसोबादि नोंसोरो होदों हानायमानि जेखौ ओंखारनाय बे गोजोनथाव बाथ्रा बेजोंबो मोनसे गेदेर सोलोंनाया मानो बाथ्रा जों साफ्रोमबो सासे बर' फिसा हिसाबै जायोब्ला जोङो बर'नि बे हारिमुनि जे दङ गाहायै मोसानायफोरनि बाथ्राफोरखौ दङ आइजोनि बेफोरखौ बयबो जिके जेनेरेल नलेज बायदि सोरबा सासे फिनोब्ला मा दं बिनि फिननायखौ होनो हानांगोन आरोखि होनो हानांगोन जास्ट आं थांनोसै नामा गोजौनो स्टेजाव जों स्टेजाव थांनोसै गोजौआव फैनाया मोजां जासिगोन सार बयनिख्रुइबो गिबियाव जोंबो हामबाय होनो गोसो जादों दिनैनि बे बैसागु फोरबो खुंफुंगिरि कमिटिनिफ्राय जों जायफोर दिनै बिजिरगिरिफोर दङ जोंखौ मान होनानै दिनै बे गेदेरथार बिबान बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि जे खाबुखौ होदों बे खाबुखौ होनायनि थाखाय बिथांमोनखौ आं हामबाय होग्रोदों आरो गासैबो रायजो राजाफोरखौबो हामबाय होनो गोसो जायो नोंथांमोना दि बेयाव दिनै गोसो हमथानानै बाव थुबुर जानानै दङ दिनै बे रंजालि फोरबो फालिनायावहाय बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय बेयावनो दा जोङो गोबाव खालामलिया जोङो लाखाजोब्बाय इन्टारभिउखौ 11টি खुंगाथि बैसागु फोरबो रामफलबिल दख'रानि बे खुंनायावहाय देरहासार जानाय बैसागु खुंग्रिया जादों माइकआ एसे बोरैबा जादों बिथांनि मुङा जाहैबाय थरायना एक मिनिट औ एसे नै एसे उसुबिदा जाबावदों जास्ट बिथाङाबो एसे दा बे जेखि जाया नै जोङो मोनसे टाइमाबो जाबाय से नै थाम ब्रै जाबाय जा बिथांनि मुङा जाहैबाय बसुमतारी थरायना बसुमतारी अनफावरि खेबसे गोबारै आखाइ खबना होनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों जाबाय निस्सय रायजोफ्राबो हमनो हाखादोंबो जानो हागौ ओरैनिफ्राय बुंहरखादों जों बुङाब्लाबो बाहेरानिफ्राय रायजोफ्रानो बुंखाबाय दा बे जोंबो सानना लाबाय जोंनि बिजोंनियाबो एसेबां गोरोन्थि गैया खोमा होननानै दा दिनैनि बे 11টি फोरबो खुंनायनि देरहासार बैसागुफोरा जाहैबाय अनफावरि बसुमतारी माबाफोराबो नोङो मा गामिनि नायगाव बाथाबारि बैयो कलेजाव फरायो बबाव मा इयाराव फरायो 6th सेमिस्टार मेजर दङ बाहाय बर'आव मेजर लादों फरायगासिनो दङ ना आदसा दे गोजोनथाव खौरां मिजिं थोबाय दिनै बे बैसागु खुंग्रि दिनै मोसानायजों लोगोसेबो निसय बर'नि मेजर लानानै नोंथाङा फरायदों निस्सय बहाय नोंथाङा जाफुंसार जागोन आरो गोजौ सोलोंथायाव निस्सय थांगोन आरो फरायनायजों लोगोसे निस्सय गासिबो बे हारिमुआरि बिथिंफ्रावबो बाहागो लानानै हारिमुआरि बिथिङावल' नङा समाजारि बिथिं बेफोरफ्राव गासिफ्रावबो बाहागो लानानैहाय दिनै गावनि मुंखौ दिनै फेदेरनानै फोजौनायजों लोगोसे आरोबाव मा खालामगोन गावनि निस्सय न'खरनि आरो समाजनिबो माने मोजां खामानि लाबोगोन दा एसेखौनो मिजिं थिनानैहाय आङो बिसोरखौनो दिनै फोजोबनो सानबाय नोंसोरनो बयनोबो अल दा बेस्ट जिउनि उनाव आरो जाफोर देरहादों बिनिफ्रायबो गाहाम हामलायनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ